आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। खन्थाइनि मुङा नोंनो बुंनो गोनां खोथा दं आंहा। खन्थाइखौ आवरायदों आरो सुजुदों जुनुरानि बड'सा। दानिया फैदो खन्थाइनि आयदायाव। नोंनो बुंनो गोनां खोथा दं आंहा। आं मिथिगौ नों गोजोनै दं। आं मिथिगौ नों आंनि नंलिया। आं मिथिगौ नों दाना गोदान जिउनि आगान होबाय। अब्लाबो आंहा नोंनो बुंनो गोनां गोबां खोथा दं। नोंजों आगोलनि बादि रायलायनो मोननाय खाबुआदि माब्लाबानो थाबोखाबाय। मानोना दासान्दै आंनि बारै उदिस लानो नोंनि गोरबोआव खनासेबो जायगा गैलिया। बेखौथ' मिथिसेयावबो गोरबोजों गोरबो खौरां लाहरो नों माबोरै दं। सानफ्रोमबोनि खौरांखौ नोंनो बुंग्रोग्रा गोरबोनि रावफोरा गुस्थिनि बेन्दोंआव नांथाना नोंखौ बावनो हायै बेराम जानायखौ नों बोरै मिथिनो। आं जोबोद नाजादोंमोन नोंखौ बावनो। आं जोबोद नाजादोंमोन नोंनि खोथा सानालासेनो थानो। नाथाय नोंखौ गोसोखाङाब्ला बे जिउआ ओंथि गैया। आंनि गोरबोआव नोंखौ जायगा होबोनाय बादियै, आंनि गोरबोआव नोंखौ मोजां मोनबोनाय बादियै सोरखौबा नोंनि जायगायाव दोननो हाबावगोनखौ आं सानाखै। बेखौनो नोंनो बुंनो सानदोंमोन आं। खोनाबायना नों? नोंनि थाखाय मोदैबो फसरदोंमोन आं। नोंनि थाखाय जिउखौबो होनो राजि जादोंमोन आं। थेवब्लाबो सात जारलानि गेजेरजोंब्लाबो गावखौनो आबोर खालामबोदों। रावखौबो मिथिहोआजासे नोंखौनो आं गावनो सायख'दोंमोनब्ला सोरखौथो दुसिनो आंलाय। नोंखौ अनबोनाय गोरबोफोरखौ दौबा खनायाव एथेबना दोनबोदोंमोन गुबुनजों सेजानो गिना। गोसो थोनायखौ गानजोम सानबाय नों। गोसो थोनायखौ खेला सानबाय नों। नाथाय गोसो थोनायादि गानजोम जानो हाया, गोसो थोनायादि खेला खालामजाया, बे खोथाखौ लानानै नोंहा दुखु जानांगौथ' गैया। बेवहायनो आंहा गोजोननाय दं। नोंजों आंजोंदि सानसे समाव मोननै गोरबोजों मोनसे गोसोमोन। नोंजों आंजोंदि सानसे गोसो थोलायोमोन। नों आंनि गोजानब्लाबो रमान्सनि निजोरायावदि नोंनिबो रेगा थालांबाय। बेखौनो नोंनो बुंनो सानदोंमोन आं। खोनाबायना नों? एसेनोसै खन्थाइया।